फैफिनदों दा बिथाङाबो गेलेगोननि मोनसे थिरांथाखौ जों नुनो मोन्दों सोरबा सांग्रां डक्टर सांग्रांनो बिथाङाबो जेरैबायदि बबे फैसाजों मा मावदों इउपिपिएलनिफ्राय फारसेथिं खाम्फा बरगयारी बिथाङाबो गावनिनो समस्ति जिहेतु बिथाङाबो टिकेट मोनगोन होननानै जिहेतु इउपिपिएलआव थांदों रनजित एबा फेरेंगा बिथाङा जेरैबायदि बाथ्रा जेरैबायदि माने गाज्रि सोदोबफोरखौ बाहायनानै गुलाय गुजाय समाजनि एन्टि ससियेल माखासे माने सहायथावै बाथ्राफोरखौ सोदोबफोरखौ बिथाङा बाहायो खुलुमबाय आं दिनै हाथिसार प्राइमारियाव दंफैयो बेयो 14 चिरां दुवारनि सिंनि मोनसे प्राइमारि बिपिएफ पार्टी अफिसाव आङो दंफैयो दिनै बेहाय हाथिसार प्राइमारि वमेन बिपिएफखौ गुवारै दाफुंना लानाय जादों सिगाङावनो दंखायो बेहाय दा आफादगिरिया माखासे एंगारनो हायै उसुबिदा आरो बिथांनि मावनो हानाय रोंगौथिखौ नुनानै बिथांखौ जोङो दिनै ब्लकआव लांनानै बिथांनि जायगायाव गोदानै जोङो आफादगिरि गायसनबाय आरो फुल प्लेजेड 100 जन जोंहा आइजोफोरनिफ्राय 100 जन मेम्बार थायो बेखौ दाफुंनाय जाबाय दिनै जों बुंनो हायो हाथिसार प्राइमारि हिसाबै बिपिएफ आइजो बिपिएफआ राफोद जाबाय आरो बियो आइजोफ्रा बिपिएफ राजखान्थि दोलोआव गोख्रोङै खामानि मावनायाव आरो फैगौ माने सेप्तेम्बर दानाव 2025 नि जे बिटिसि इलेक्सन बेहाय गोहोमैनो गोहोम खोख्लैनो हागोन आरो मोजाङै मावफुंगोन होननानै फोथायनाय थाबाय दिनै 14 चिरां दुवारखौ जोङो 2005 जननिफ्राय खाम्फा बरगयारी बिथांखौ डिप्युटि चिफ महरै बे ओनसोलखौ जौगाखांहोनाय आरो बिटिसिखौ जौगाखांहोनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन बिथाङा 2020 सनाव काउन्सिलनि इलेक्सनाव जेनदोंमोन खुब खम भटआव जेनदोंमोन मानो होनबा बे समाव बिटिआर एकर्ड जादोंमोन शान्ति सुक्तिनि नामाव एनडिएफबिफोरजों लानानै जे सुक्ति बे सुक्तियाव बहाय बिजेपि इजेपि आरो इउपिपिएलनि जे जयै खामानि मावलायनायाव बिपिएफ राजखान्थि हिसाबै जों जेननो गोनां जादोंमोन अब्लाबो खाम्फा बरगयारी बिथांखौ सासे डायनामिक लिडार हिसाबै बिपिएफआव बा बर' हारियाव बिथांखौ जोङो 2024 आव आरोबाव एमपि हिसाबै बिथांखौनो बिजाथि हिसाबै थिसननाय जादोंमोन नाथाय बे एमपिआवबो बिथाङा देरहानो हानाय जायाखै बे दुखुनांथाव अब्लाबो रायजो राजाफोरनि गोसोआ बायाखै बिपिएफ हिसाबैनो दङ नाथाय हठात 2025 नि 2 फेब्रुवारि खालि खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफखौ नागारनानै 8 फेब्रुवारियाव बिथाङा इउपिपिएलआव बाहागो लाहैदोंमोन बिथांजों लोगोसे माखासे मावथि बिथांमोनहा थांफादोंमोनब्लाबो उनाव सप्ता खनसेनि उनावनो बांसिनानो गोदानै आरो बिपिएफआवनो फैफिनदों बिदि हिसाबै आङो थांनाय दिनै खाम्फासार थांनाया फेब्रुवारि मासाव थांदों मार्च एप्रिल दाननिफ्रायनो बे 14 चिरां दुवाराव गामि गामि हाबनानै प्राइमारि आङो गिदिंगासिनो दङ निरुपमा बरगयारी बायदिखौ लानानै बेहाय नुदों दोलो हिसाबै आरो रायजो राजाफ्रा जोबोरैनो मोजां हाग्रामा महिलारि दैदेननायनि जे खामानि मावनाय बिथांमोनहा खुब मोजां आरो आइजोफ्रा बांसिन आग्रह दङ होननानै बेहाय नुनो हानाय जादों मानोना इउपिपिएलआ जेब्ला भट समाव आइजोफोरखौ लानानै आइजोफोरनि नामै गोबांथार आसनि फोसावदोंमोन जे न'खर न'खर साख्रि होनाय अरुणोदय आसामनि जे स्किम बेखौ राननायनि बाथ्रा बुंदोंमोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होनो खोथा होदोंमोन नाथाय बेफोरखौ मोनसेखौ मावफुङाखिसै मावफुंनो हायैयाव बिमा माहारिया जोबोद लाजिनाय मोनदों आरो नङै इउपिपिएलआ जेब्लानो मिटिं खालामो बा गभर्नमेन्टनि मिटिं जेला सरकारि भाबै मिटिं खालामो बिथांमोना चेक रानगोन होननानै सरकारि प्रग्राम लाङो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ अथ'सो थांनायनि उनाव बिथांमोना जेबो मोनाखै नैबे जिनिसा बे गासै चिरां दुवार ओनसोलाव आइजोफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय लाबोदों आरो बिथांमोनहा दिनै गावसोरखौनो सोलायनानै बिपिएफ राजखान्थि दोलोआव ज' थानानै हाग्रामा महिलारि बिथांखौनो बिटिसि सरकार दानायाव मदद होगोन होननानै दिनै बिथांमोना लोब बाहागो लाफैदों दिनै बेवहाय गोबां आइजोफ्रा फैथ'वाखै मानो होनबा दिनै बे कमिटि दाफुंनायनिसो खिन्थु गुबुन प्राइमारिखौ गिदिंनानै जेरै नुदों बेहाय बिपिएफनि अबस्थाया जोबोरै मोजां मानो होनोबा इउपिपिएलआ दिनै थाखानाय जे बिजाथि दङ रनजित एबा फेरेंगा बिथाङा जेरैबायदि बाथ्रा जेरैबायदि माने गाज्रि
सोदोबफोरखौ बाहायनानै गुलाय गुजाय समाजनि एन्टि ससियेल माखासे माने सहायथावै बाथ्राफोरखौ सोदोबफोरखौ बिथाङा बाहायो आरोबाव जेरैबायदि जौगाखांनाय खोथा होनाय बायदि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै फारसेथिं बिथांमोननि दोलोनि जों खोनादों माने प्रमद बर' बिथांनि OSD-नो सोरबा सांग्रां डक्टर सांग्रांनो बिथाङाबो जेरैबायदि बबे फैसाजों मा मावदों गामि ओनसोलफ्राव माखासे लामा फिसा फिसौ माने गोदान लामाखौथ' बानायनो हाखायाखै बानायखायाखै बहाबा बान्दो दालां अखा हानाय समनि खुरख'नाय जायगाफोरखौ बिथांखौ बानायनाय जों नुदों दा बिथाङाबो गेलेगोननि मोनसे थिरांथाखौ जों नुनो मोन्दों UPPL-निफ्राय फारसेथिं खाम्फा बरग'यारि बिथाङाबो गावनिनो समस्ति जिहेतु बिथाङाबो टिकेट मोनगोन होननानै जिहेतु UPPL-आव थांदों गथिखे बिथाङाबो मोनसे टिकेटनि दाबिदार दा साथाम मानसिया दिनै बे UPPL-निफ्राय टिकेटनि दाबिदार जानानै दं गावजों गाव गोरोबलायाखै बे फारसेथिंबो जोङो चिरां दुवार हिसाबै BPF राजखान्थि दोलोखौ गोख्रोंसिन नुदों जायनि थाखाय फैगौ माने खम समनि गेजेरावनो आगस्ट दाननि बधय फार्स्ट उइकआव बिथाङा माने जइन जानो थाखाय आंजोंबो अनेकानो बुंदों 200 जननिसो बारा जाबाय आंनि खाथियाव लिस्टआनो बेनि उनाव बिथांमोनखौ जों जेरै दा बे समाव माइ गायनाय समखाय दोनथ'दों खामानि मावनांगौ होननानै बिथांमोनहा फैगोन आरो बेवहाय बधय गोबांथार UPPL-आव थानाय बा BJP-आव थानाय जों साननो हादों जे 2000 जनसोनि बारा गुबुननिफ्राय गुबुन दोलोनिफ्राय BJP-आव हाबसिगोन आरो बिथांमोन फैयोबा जोङो आरोबाव गोख्रोंसिन जागोन मानो होनोबा जोङो थांनाय बाराव 222टा बरावल' जेनखादों 2020आव बे हिसाबै BJP-आ गोख्रोङै दङ आरो आइजोफ्रा जोबोरैनो रासिनै गाव गावनि भबिसत खारन गथ' गथाया बा आइजोफ्रा गावसोर थगायजानायखाय रासिनै गोसो गुदुङै ओंखारनायखौ आं नुनो मोन्दों आरो बेवहाय जों देरहागोन आरो रोखा